थांफानो ओंखारबाय लाङाबाबो गाबगोन ना दा दुखु मोनगोन गाबगोन नोंजों थांफानो मोनैनि दिल बावलायसो नै दिल लाभ जोंफ्रा दिल होनो हार्ट क्या रे बाबू बोथोरनि फार्स्ट गय खानो नागिरदों मोनबायानो जोंहा गया देग्लाय दा डिसेम्बर मोनखायोदां मोननायफ्रा बेखौ मिथिया जोंहा पुरा मोनजोबखाबाय बेदासे बेदा 2 बेदा 3 बेदा 4 5 6 7 8 बेयाव 8 बेदा दं 8 बेदा सिनायलांलालै ब्र' आंखो दिनै धेकियाजुलि लांफागोन होनबा अ माय गड धेकियाजुलि लांगोन आंखौ बेदासे ना बेदानैनो आइ ओइखो ओइ बेदाखौबो खानांगौ नामा बेदा गय बेदा मोनसे जागोन दे मोनसे जागोन ओइ बे मोनखाथोसै मोनफ्राम जाहांबाय इबो सोगोरना दोनलायनो लेबा जानो इ भयाम दंखायो मोनजोबबाय जोंबो लांनो हागोन माखा दं आलु खा दं दान्दाखौ दोनथ'ना लानो हायाना दान्दाखौबो हमबोबाय थायो जोंना माला दा गयखौ सोमखासिगोनानो हरनांगौ र' खाना नङा जों बे खाना होग्र' बांसिन लांखानि बायो बाल्थिं आयु खाना मोजां दे लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअआव फिन बरायबाय ओमफ्राय आसोलानैलै नाहरना हो एसे गय खनबाय थादों ओरै बानलुबो खानो नागिरदों ओमफ्राय दिनै थांगोन जों बाटासिपुराव स्कुल थांसिगोन फुङाव थांनो गोनांमोन ओमफ्राय आं थाब सिखारनो हायाखै बेलासियाव थांसिगोन आलसियाना एसे ओमफ्राय खनखांबाय गय खनखांबाय एबार बानलु खासिगोन आसला हाबा जानायनि उनाव गय खालाय बन सिनलाय आंजों काप खुरै सुफालाय नङाबा सिगां रुमाव उन्दुना हाबसोना थायोमोन आइजों मावफाथारामोनदां थिनामोन ना आइया बिसोरा खस्थ' मोनगोनदां होननानै फिसालाखौ थिग अननानै थिनखाया दाबो ओंखायनोथ' बन थुसे दानबानो आखायानो साबायबायो आंखाया आलसिया मानसिना आं ओइ हेहेहे क्या रे बाबू लांफागोन होनबा आंखौ बाटासिपुराव थांफानो ओंखारबाय लाङाबाबो गाबगोन ना दा दुखु मोनगोन गाबगोन नोंजों थांफानो मोनैनि सोरबा थांफानो मोनैनि गाबगोन गथ' गोरलैयानोसो जेनेबा जोंना ट्रेना दा 4टा बाजियाव गरेस्वराव ओमफ्राय जों 3टा बाजिसोआव ओंखारलांगोन बेटारि गारि लिंखाबाय दा होमबा ओंखारखांनानै लोगो बाटासिपुराव 6टा बाजियाव मोनहैगोन दा ओंखारखांनानै देखायनोसै होमबा थाथ' दे दसे दायो एसे गेलेबाय थानाय समावनो पार्सेल फैलायबाय नै बिजाबबो थादोंमोन लांनो नायनो देखायनि मा फैदों मोजां फैखादोंदां बिदि माबा मंगलसूत्र अर्डार होदोंमोन आं 6टामोन ना बेसेबांमोनलाय 135आव 6टा मोनदों दखानफ्राव बायबा मोनसेयाव 50 थाखा 40 थाखा लायो मोजां ना बिदिखौ दाम फैसा बारा लायो ठीक है ये बात तो ना ये इसे गोल गोल एक्सक्लूसिव होगा
मोजां इसोरो 135 बा बेसेबां गोलैगोन Heart. Kenal ada mah mungkin. Iya galangkan pada mobil. Tigrap tuh sok saya sana. Mbak bayi kisi arah bandar deh. Dia simple deh jadi. Yang dim kegan lagi. Itu deh sekarang kena itu malah bagan nggak. Yes, love yes lagi sih dong. Dan tuh nasi arang karni sile. Udah storm mbak. Restore. Trena hari itu dosa umum vegan. Setinta solis ada kontak. Yes man. न'निफ्राय फैनायाव भिडिअ लानो बावगारबोबाय सफैनासो लाखादों सान्दुं मोदों लाइटजों नुवा अ नुदों लाइटजों नुवाखैनो सान्दुंजों नुवाखै ट्रेना सफैबाय Kalau kena idlan, tren kena gio, koro gini nggak? Jam bisa. Zoom thẳng bạch hè này. Với san hạt này nè. Này như vậy. Mom phải cái đây không? Bata siput mun hidayah kan nuduna le. Nudung sih sih. Udah gak disana. Oke bra, chicken dong. Bata siput mun bata siput. Kamsi. Chicken hala beka. Hado. Ki galagan cin tangan tadang cin tabak nalang beti yang kemaba. Ajkal tren ya di jualan. Surun tuh kuliah nung udah malah bah. Tangki mah toh. Bohong saya grup sih cuma begitu. Ki nunang mana ku. Lama-lama belum itu goblong no konsum geli kan. Yang nafsu direct geli kayak. Nunggak kan menda sih kan tren no. Angkat kan mana kelai. Ang tren gak kan ini kon balu jadung dah bah. Seitu terah mencibai. Nung jambi, nung jamba. Gili lang ah. Tani second no one by. Fugan pre funde fulani ada. Welcome hana mayang kaisi. Kita Sophie bayar dari no. Sophie bayar nama, itu nama. Is kau no fini kai. Finally Sophie bayar le bos. Same thing Sophie lah bayar. Thawai bane klibat masih kurang kabe. Bayar ang nama le ya, bayar masih kan deh. Ontau. Seperti ada bala lagi ba. Ada kiji perla. Ompray sofैनानै बेग दोननानै सिदा मना सेन्टाराव मैगङा बाजारनो फैबाय जोङो थांबावगोन दसे मैगं लांफैनायाव नांथा जालायदोंमोन दसेनो आयनाखौबो उन्दुसिनानै सिंफैना लाबाय नै आयना लाना फैलायबाय जोबहां जानायखाय लाना फैलायबाय
आं लबारा बावगारदो न'आव लाबोफानो बावगारदो केक फिसा मोनसे लाबोबाय आं जानो दा ओंखाम मोनगौमानि बेखौ जानोसै ओंख्रिबो लाबोनाय गैयामोननो बानलु आलु ओमफ्राय सिङाव बिलाहि दङ हे बिलाहि दुन्दियाया बोरो बिलाहि दुन्दियानि प्लास्टिकआ बोरो अ आलासिखौ मावहोनो मोना बिदिनो मावनांगौ माबायदि सिबो हनै सा साग्रां आं खामानि मावनो फैदो आरो खामानि मावसौआ जाया आया खामानि मावनो थिनहरदोंलायनो एया आथिं साथिं सिबखाजोबखायोलै ओंखाम जानोसै उखुन्दै खुलायनाय नै बे बिनि बे आंनि दाउदैजों बिलाहि आलु फ्राय न'निफ्राय हरनाय थाइजौ आसार गलाघाटनि हरनाय इयो बे बानलुआबो ओमफ्राय बेनोबो एसे एसे हरबाय आरो सिरायमोन जानोसै मा तारिख 15 डिसेम्बर इयाव फैदो 15 डिसेम्बर गाबोन भिडिअआ थांगोन फुङाव 16 डिसेम्बर ओमफ्राय गाबोन थांगोन इनि स्कुल नायनो स्कुलाव गथ'फोरखौ नायनो अन्थाव अन्थाव थांना गथ'फ्रा ओमफ्राय थ' गाबोन आरो स्टार्ट खालामगोन स्कुलनिफ्राय भिडिअ जानोसै टाटा बाय बाय जोब्बाय होमबा भिडिअ बेयावनो टाटा बाय बाय कलिकाता मुम्बाइ